যে ত্রিপুরা রাজ্যনি যে পরিবেশ তাবুক কাইसे आंखाय पुष्प बान्तनो तै तिनी बरक आन्दोलन खालायखा ताइ काइसे आंखाय निनि रोमान स्क्रिप्ट तै आन्दोलन खालायखा तिनी नाना रकम जेता टिप्रा मथरकनि जेता आन्दोलन कोनो फानो फिलअप निया कोनो फानो सक्सेस निया बेबांनो अधूरा जेमन अधूरा काहिनी हाय अधूरा आन्दोलन कोनो फानो बंनि सक्सेस गरै मात्र सरकार तंलायखा बसकांगो ग्रेटर टिप्रालेन फोकास तो बुई मन इस्यू खाई आगामी 2026-28 सरकार बाइके गठन खाई आबने रूट मैप तैयारी खाई जे तीन राजनीतिक चले तंगने अन्यान्य पार्टी अब हाइके खाई तंगने आबनो जदि नरक समर्थन खाई तंग तंगदी किन्तु जोंखाय अब हाइके जों तंगमेया जों सुदु ताबुक जों बरक समर्थन नांग तंग जों आसुक बुइनोबो नाया थानाय 25 बोसोरनि जे CPM जे कुशासन जेता बरक चालक तंगमनो फिलिरिनाय ओ जे चिनी ओ लिडार नरक चिनी बुमखांना सिंनायदि चिनी जारै तिनी तामो राजा तामो बाजा हजक गुस्ती तिनी बरक लिडार खाइ तिनी MLA MDC केबो मन्त्रींगै चाइ दङ साबनि नेतृत्व ए चिनी नेतृत्व जोंर तंनाय रंनि नेतृत्व बगै थानायनि ककरै जोंनो नरक पगमाबाय लापुंगला कारण तांगै हमले ए जे जों जखनते योद I50 टिप्रालेण्ड पार्टी जेताबुक जों खालायमानि आगि जे जों पार्टी खालाय फायमानि जों नुखा जेताबुक तंनाय रुलिंग BJP बाय जरा एलायन्स तंनाय I50 थुं टिप्रामा थांथुं ब्रकनि सामुं हुमुं नरक नुगै दङ जे जों तंफुर तामो हाय ताबुक ब्रकनि यागो सरकार तंथुं तिफाना ब्रक तामो मुंसा खालायमिया आबो नरक नुहुर दङ अबनि बागै जों कुनु दिनो फानो जों जे थानायो 60 दिन 70 दिन 100 दिन जेता जों 2014 15 16 जों मुभमेन्ट खालायमानो आबो टिप्रा हानि बर कुन दिन पगै थानानै कगिया जारा बुद्धिजीबी थं जारा शिक्षित समाज थं जारा पलिटिकल अंक थं जे कुनु बरक जोंनो कामखौ सिननानै क आउनि बागै जों हाबान खालायो नरक चिनी जेता मुभमेन्ट न सामिल नानि बागै चिनी रुट सुरखौ फायनायनि बागै जोंनो दाक्ति खालायै नरक समर्थन खालायदि जे त्रिपुरा राज्यनि जे परिवेश ताबुक काइसे आंखाय पुष्प बान्तनो तै तिनी बरक आन्दोलन खालायखा ताइ काइसे आंखाय निनि रोमान स्क्रिप्ट तै आन्दोलन खालायखा तिनी नाना रकम जेता टिप्रा मथरकनि जेता आन्दोलन कोनो फानो फिलअप निया कोनो फानो सक्सेस निया बेबांनो अधूरा जेमन अधूरा काहिनी हाय अधूरा आन्दोलन कोनो फानो बंनि सक्सेस गरै मात्र सरकार तंलायखा बसकांगो ग्रेटर टिप्रालेण्ड फोकास तो बुई मन इस्यू खाई आगामी 2026-28 सरकार बाइके गठन खाई आबने रूट मैप तैयारी खाई जे तीन राजनीतिक चले तंगने अन्यान्य पार्टी अब हाइके खाई तंगने आबनो जदि नरक समर्थन खाई तंग तंगदी किन्तु जोंखाय अब हाइके जों तंगमेया जों सुदु ताबुक जों बरक समर्थन नांग तंग जों आसुक बुइनोबो नाया जारा चिनी कर्मी केसामरक नरक तिनी I50 बो खाया नरक तिनी तामनाय टिप्रा मथबो खाया नरक BJP बो खाया नरक मसुरु जों आह्वान खायो नरक जोंमै फायदि जों दाक्ति के त्रिपुरा राज्यनि जेता बुक परिवेश जोंमै दंमानि म भारतबर्षबो जेहेतु चिनी टिप्रालेण्ड आलादा भाबे राज्य जों खालामना नै जेता जों मुभमेन्ट खालाय दंमानि अबनो ताइबो आपग्रेड खालायति सानानै आगुगै थांनायनि बागै सामुं थांनायनि बागै नों थानि जों खुलुमै नंनो जों बार आह्वान खालायो नरक ब्लग थांगै राबार मानानि बागै पंचायत थांगै निनि बाता मानानि बागै नरक तिनी सरकार थांगै चाकरी मानानि बागै नरक सुजुग सुबिदा नानानि बागै जत किछु खालाय तंगने तिनी CPM तंग नरक खालाय मा खम साबो तिनी चेन्ज खालायखा साबो तिनी परिवर्तन खालायखा वान सुखदि नरक राबार मानानि बागै नरक तिनी वो राजनीति खालायो हंकांकाय जों साब्रम तो धर्मनगर जों हिमना नांला खामो सिनि नाहारमुं मेन टारगेट म हानि 10 बे कागलाय बाहायके जों राज्य खालामनाय तिनी जों नुखा हा जों तिनी नुखा वानसारक बाय आसुगै वानसानि बिरुद्धे कक साय वानसारक बाय आसुगै होटेल माइजालाय सरकार चालला तलाक्या तामा I50 तामा निनि टिप्रा मथा हजार बरक तिनी चिनी बरक तिनी टिप्रा मथा बाय I50 क्लास मामनि बिसिंते हजार चिनी जुबरक ताबुक BJP ओ अंको डाइरेक्ट बा अंको माथामक्या बरक आरो हाबै माथामक्या अमुदा चिनी जाति जेता मेन जेता संगठन जेता जों संग्राम खालायनो नांगौनि आबुदा चिनी सामु आबु चिनी सामुयाबले लंग टाइम कन्टिन्यू भाबे
এই ওয়ান সারক বাই जों जुद्ध खालायै चिनि मान थाइनो जों केन्द्र सरकारनि थानि नाहानान बागै जों मुभमेन्ट खालायना दंमोन अ मुभमेन्ट करि खेबले ताबो तामुंलाय खेरो ताबो वान सा तिफ्रा मिलायै जे मानसाक चालायनाय गारि काहाम पाइलायनाय चश्मा थोबलायनाय राजानि बिरुद्धे साका आंकांकाय बन तरसा खालायनाय अबसे बंनि मेन मुभमेन्ट हानो हाय बेलेग न वान मासिं जेबा किरि मासिं जा हानो हाय दाराक सिदाक माब्लि गाचाबेका ससियेल मीडिया वो हंगितै ताकते बुक सनो पुलानो भिडियो नि माब्लि नोंनो काम के सामने दंना एबा काम के नाम बुजि मानै दंना दिनैनि माब्लि बवा हाय उनो हंगितै ताकते बुक सं दिनैनि माब्लि गो बायसे हानो हाय बेलेग न सिनि आईपीएफटी पार्टी नि सिनि सार सं बेलेग न दिनै सालो हानो हाय सिनि तिफ्रा मथा पार्टी दंनो बेलेग न जलि जाका एबा बेलेग न तुमफ्ला जाका तामने बोला बाहाय के हानो हाय आसुक साल गदंमा जरा रंबै चिनि तिफ्रा सतफानि बागै बाहाय मानथाय सकथाय रक सानमाबो कोनो सक्सेस मुंसाफानो खालायमान जाहैनाय बेलेगनो जलि जागा तै आमनि यांगलो बसाबि खनारेगा दिनै सालो सिनियो आईपीएफ दिनै सिनियो सारसं तामने बोला बाहाय के चिनि तिफ्रा मथा पार्टी न बाहाय के तिफ्रा सतफानि बागै गोबांमा सामुं एबा बाहाय मानथाय रक सानमाबो मुंसाबो सामुंखौ खिगलायमान जाहैनाय बाहायनि नाय बेलेगनो जलि जागा तै आमनि यांगलो बेलेगनो सिनियो सारसं तंफला जागा तामने बोला बाहाय के हानो आसुक जरा कदमा सालनो मैनाय अबहायगे आसुक सरकार जाय फायमाने यागलो अबहायगे मुंसाफानो तिफ्रा सतफानि बागै गाहाम सामुं खालायमान जाहैनाय बेलायखनो जलि जागा फारेंगिते दाउते बुक संजों बिसे कक्से उइ हायनो हाय तिनि सालो सिनियो आईपीएफ तिनि सिनि सारसं तामहेनि तिनि सालो सिनि ते दाउते बुक संनो लोगो संनो कक सारके एबा बहायगे जलि जागा फारे जों बंनि खुंनि बिसिनते एबा मामब्लि बिसिनते जों किसा गाहाम के बुजि उइ नालायनो हंगिते दाउते बुक संनो किसा गाहाम के नायदंदि तिनि न मामब्लि न ताई जनरल सेक्रेटारि ताई चिनि भाइस प्रेसिडेंट ताई जरा चिनि जेस रो दंनबो आनि खानि हामजों चिबा याफोर जों तिनि चिनि विशेष कै चिनि अरो हेडक्वार्टर न जों जे UD50 टिफ्रालेन्ड पार्टी जों तिनि जनरल मीटिंग आसक लाखिया बसकांगो कायसे रुट सु खालायनायनि बागै थानाय जों चिनि राज्य सम्मेलन सालसा सालनि उफुरु जों आफुरु कायसे डिसिजन तंमानि आबनो जों तिनि तायसे डिसकाशन खालायखिया बगै थानानै कक्रै आनि जातिरक आनि दाखुरक आनि बुखुरक जों UD50 जरा संगठन दंनाय रक जों ताबो UD50 टी I50 सेपरेट अंगै जों जे ताबो मुभमेन्ट चालंनानै फासिं थांतंमानि जरा आजुगै तंनाय कर्मी रकनो जों आह्वान खालायनो जों नंनो बार बार मेसेज रो फायदि थानाय 25 ता बोसोरनि जे CPM जे कुशासन जे ताबरक चालक तंमनो फिलिरिनाय ओ जे चिनिनि ओ लिडार नरक चिनि बुंखांनासिं नायदि चिनि जारै तिनि तामो राजा तामो बाजा हजक पुस्ति तिनि बरक लिडार खाइ तिनि एमएलए एमडीसी केबो मन्त्री नगै चाइ दङ साबनि नेतृत्वबो ए चिनि नेतृत्व जोंर तंनाय रंनि नेतृत्व बगै थानायनि कक्रै जोंनो नरक पगमाबाय लापुंगला कारण तांगै हिमले ए जे जों जखनते UD50 टिफ्रालेन्ड पार्टी जे ताबुक जों खालायमानि आगि जे जों पार्टी खालाय फायमानि जों नुखा जे ताबुक तंनाय रुलिंगो बीजेपी बाय जरा एलायन्स तंनाय आईपीएफ थिंथुं तिफ्राम थांथुं ब्रकनि सामुं हुमुं नरक नुगै दङ जे जों तंफुर तामो हाय ताबुक ब्रकनि यागो सरकार तंथु तिफानो ब्रक तामो मुंसा खालायमिया आबो नरक नुहुर दङ अबनि बागै जों कुनु दिनो फनो जों जे थानायो 60 दिन 70 दिन 100 दिन जेता जों 2014 15 16 जों मुभमेन्ट खालायमानो आबो तिफ्रा हानि बर कुन दिनो पगै थानानै कगिया जरा बुद्धिजीवी थुं जरा शिक्षित समाज थुं जरा पॉलिटिकल अंथुं जे कुनु बरक जोंनो कामखौ सिननानै क अबनि बागै जों आह्वान खालायो नरक चिनि जेता मुभमेन्ट न सामिलनानि बागै चिनि रुट सुरक फायनायनि बागै जोंनो दाक्ति खालायै नरक समर्थन खालायदि जे त्रिपुरा राज्यनि जे परिवेश ताबुक कायसे आंकाय पुष्प बान्तन तै तिनि बरक आन्दोलन खालायखिया ताइ कायसे आंकाय निनि रोमान स्क्रिप्ट तै आन्दोलन खालायखिया तिनि नाना रकम जेता तिफ्रा मथरकनि जेता आन्दोलन कोनो फानो फिलअप इंया कोनो फानो सक्सेस इंया बेबांनो अधूरा जेमन अधूरा काहिनी हाय अधूरा आन्दोलन कोनो फानो बंनि सक्सेस करै मात्र सरकार तंलायखिया बसकांगो ग्रेटर टिफ्रालेन्ड फोकास तबुय मन इस्यू खालायै आगामी 2026-28 सरकार बायके गठन खालायनानै आबोनि रूट मैप तैयारी खालायै जे तिनि राजनीतिक चलै तंमोनि अन्यान्य पार्टीबो अब हायकेनो खालाय तंमोनि आबनो जदि नरक समर्थन खालाय तंगो हंगा तंदि किन्तु जोंखे अब हायके जों तंगमेया जों सुदु ताबुक जों बरक समर्थन नां तंगो जों आसुक बुइनोबो नाया जारा चिनि कर्मी केसामरक नरक तिनि आईपीएफ तिबो खाया
नर तिनी तमने तिफ्रा मता बो खाया नर बीजेपी बो खाया नर न सुरु जों आह्वान खायो नर जोंमै फायदि जों दाक्ति दाक्ति के त्रिपुरा राज्यनि जेता बुक परिवेश जोंयै दंमानि म भारत बर्षबो जेहेतु चिनि त्रिपुरालेण्ड आलादा भाबे राज्य जों खालामना होनाय जेता जों मुभमेन्ट खालाय दंमानि अबनो ताइबो आपग्रेड खालायति सानानै आगुगै थांनायनि बागै सामुं थांनायनि बागै नोंनि थानि जों खुलुमै नोंनो जों बार बार आह्वान खालायो नरक ब्लग थांगै राबार मानानि बागै पन्चायतआव थांगै निनि बाता मानानि बागै नरक तिनि सरकाराव थांगै चाकरि मानानि बागै नरक सुजुग सुबिदा नानानि बागै जत किछु खालाय दंमानि तिनि सिपिएम तंखा नरक खालाय मा खामो साबो तिनि चेन्ज खालायखा साबो तिनि परिवर्तन खालायखा वानसुक दे नरक राबार मानानि बागै नरक तिनि वो राजनीति खालायो हंकांकाय जों साब्रमतो धर्मनगर जों हिमना नांला खामो सिनि नाहारमुं मेन टारगेट म हानि 10 बे कागलाय बाहायके जों राज्य खालामनाय तिनि जों नुखा हा जों तिनि नुखा वानसारक बाय आसुगै वानसनि बिरुद्धे कक साइ वानसारक बाय आसुगै होटेला माइजालाय सरकार चालला तलाक्या तम आईपीएफटी तम निनि तिब्रा मथा हाजार हाजार बरक तिनि चिनि बरक तिनि तिब्रा मथा बाय आईपीएफटी क्लास मामनि बिसिंते हाजार हाजार चिनि जुबरक ताबुक बीजेपी ओ अंको डाइरेक्ट बा अंको माथामक्या बरक आरो हाबै माथामक्या अमुदा चिनि जाति जेता मेन जेता संगठन जेता जों संग्राम खालायनो नांगौनि आबुदा चिनि सामु आबु चिनि सामुयाबले लं टाइम कन्टिन्यू भाबे ए वानसारक बाय जों जुद्ध खालायो चिनि मानथायनो जों केन्द्र सरकारनि थानि नाहानानि बागै जों मुभमेन्ट खालायनो दंमोन अ मुभमेन्ट करिखेबले ताबु तामुंलाय खेरो ताबु वानसा तिफ्रा मिलिलायै जे मानसाक चालायनाय गारि काहाम पाइलायनाय चश्मा थोबलायनाय राजानि बिरुद्धे साका आंकांकाय बन तरसा खालायनाय अबसे बंनि मेन मुभमेन्ट अमु बजागा थांसयकिया अबनि बागैनो जारा नगो आजुगै तंनाय रक नों ता हान्दे आरो आईपीएफटी रो खायtung तिफ्रा मता खालायtung बीजेपी खालायtung जों मा जाय तंखाय पाइखा हानि नों ता हान्दे एमन दिन परिवेश हामिया फायदंगो बाक्सा ताबो खुचिं दंगो ए जे मास काइसेनि बिसिंगो तिफ्रा उंथुं सारा भारत बर्षनि जारा इलिगेल माइग्रेशन बरक जारा अबैध अबैध ओ भारत गुजबेस्टेक निनि रोहिंगा तामो निनि अन्यान्य जाति बंगनमार हबायनाय जों नुगै दङ र ताबुक जाता ओ जे इलिगेल माइग्रेशन नि जेरा मुभमेन्ट खालायनाय रंना हिन्दू बाङालि न रोखायनाय हिनि केबो साया र रोहिंगा मुस्लिम चिन्ता त्रिपुरा दंखना नों हिन्दू बाङालि रंने ताम नकक साया जों पार्टी चिकन जों आबुनो तै मुभमेन्ट खालायमानानि मतया केन्थु जों मुभमेन्ट खालायके आंकांकाय म त्रिपुरा हाक कलै थाङानो बंनि हाय जदि चिं यागो बरक दंखांकाय जों खानान त्रिपुरा राज्य कलरि रिबो केन्तु बा बं यागो बरक दंफानो नर्मेले जास्ट स्टेप बाय स्टेप सरकार बो नारना नांनाय मुभमेन्ट बो खायनो नांनाय अबा हायकि जे ब्रक ताबुक फोकास फायै जे त्रिपुरा सारक न आगामी दिन म त्रिपुरा लेनि मुंगै ग्रेटर त्रिपुरा लेनि मुंगै जे राजनीति खालाय दंगने आबो नरक जदि बंनो समर्थन खाय दंखाय समय नांनाय गोबां समय नांनाय आगामी दिन तासे कटाल कटाल निउ फेस एमडीसी फायनाय कटाल कटाल निउ फेस एमएलए फायनाय किन्तु नंनि मानथाय मांगला आवनि बागैनो नरक जागरूक तंदि जों हाबान खालाय जों युथ आईपीएफटी त्रिपुरालेण्ड पार्टी तरफ थेके नरक जदि नगा आसुगै जोंनो सिमिन आसिखि तंखांकांकाय अबाय कुनु दिन फाना सामुंगला आवनि बागै ताखुरक आवनि बागै बुखुरक चिनि सामुंनो नरक वान सुगैनायदि 2014 15 16 17 18 न पगिता थाने ताबुक तंनाय बर्तमान बरक पहिलानो चिनि जार मीडिया फाने रमा जों तिनि 26/5/2025 नि सालो जों तिनि युथ आईपीएफटी त्रिपुरालेण्ड पार्टी नेंगै कायसा चिनि जनरल मीटिंग खा चिनि जागां खा चिनि थाय चिनि जयनगर चिनि दाबुरामनि नगर जों बसखांगा कायसा मुभमेन्ट खायनान बागै जों डिसिसन नाकातिनि काहाम खायो इनके बिनि बागै चिनि अर जत सब डिविजन नि बरक चिनि लगे फायजाक बन बागै जों बसखांगा कायसा काहाम बो हायके जों चिनि बरकनो त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट नि बसखांगा आगुमानि बाहायके जों खायनान नां ताबुक जे त्रिपुरानि परिस्थिति परिवेश नायो जे गोबां मा पार्टी रक खालायनो हानाय खालायमिया खालाया खायो जे तला कलगै दंमोन आबनो
जों आसल मान थाइनो सिनि आसल एम सिनि टारगेट तामो जों चेंज अंगै दाबो खायनो हाय गाहाम खायो जों बासावै सामन थांनानै बगै जों बसंगा फायजा बन बगैनि बसकांगो जों गाहाम खायनो मुभमेन्ट खायनो बगै सिनि एग्रेसिव ताइ सिनि चेयारमेन नि बिसिंतै ताइ सिनि आरो जनरल सेक्रेटारि दङ सिनि एग्जिकिउटिभ मटामटिनो जों आरो 50% फायजाक बन बगैनि बेलायखौनो जों साथारजाक ताइ आं दिनैयावबो न आहबान खायो बसकांगा सिनि जों ताइजा हायनो हाय मुभमेन्ट खायनो बगै जों जरानानै जत सिनि तिब्रा हास्टेव जारा नुगै तंनाय जों गोबां मानो नुखा पार्टी गोबां मानो खायगा किन्तु ओ पार्टी खायमोन बिसिङाव माना बगै जाना बगै जार जानि लाख जेरै टाइप तंना बगै गोबां मा राजानि मुंगै बु ताताल साका तिब्रालेन मुंगै बु ताताल साका बन बगै आबनो हायनो हाय जों क्लियारलि नरन बसकांगो मुभमेन्ट खायनो बगै जों आगे बो खाय फायो इउर I50 नि लगे तंफुरु के जों ताबो सेपारेट I50 बाय खलायै जों ताबो सिनि मुभमेन्ट न बसकांगा आगकनाय के नरक बाहाय हे जे ताबो तिब्रा मथा बसकांगो गेरटा टिप्लान तुबना हनाय जे बरक न बसुक बसर थांगा 21 नि सिमी ताब पर्यन्त 25 बुं थांगा कुनु फानो बरंनि टारगेट करिखा एकट सेकट नै सावै borok tongthoklaika chalaika rang nalaika kabon bagai jara je aim target tongmani kuno kuno ara meaning kari haise bon bagai ni abon bagai sini jeng boskango norong boskango saw engke ani kokke samono rona hambai sini boskango tesa sini chairman bu sawana